guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनै मोनसे आङो बेनिफिशियल भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि सिगाङावहाय बेनो जाहैबाय जाय बिथांमोना फिटनेस कनसियास थ बिथांमोनाथ मोनसे जिनिसखौ गोबां जाखायो बेनो जाहैबाय मा दाउदै जाय दाउदैनिफ्राय जोङो भाइटामिन डी आरो लोगोसे प्रटिन आरो बे दाउदैनिफ्रायनो जोङो प्रटिनखौहाय गोबां मोनो थ आरो लोगोसे फिटनेस कनसियास नङाब्लाबो बयनिबो न'आवहाय दाउदैया बानायनाय जाखायो आरोना दाउदैखौहाय नैबे दाउदैखौ बानायनायाव इजि जायो आरो लोगोसे बिराद हेल्दी नालाय बेखायनो हेल्दी फेट्सबो मोननाय जायो बेनिफ्राय थ बेखायनो बांसिन जोंनि न'आवहाय दाउदैया बाहाय जायो थ बे दाउदैखौ बानायनायावहाय मालाबा जोंहा एसे एनैबाबो खस्थ जायो थ बे खस्थनिफ्राय बारग'नो थाखाय आं दिनैहाय नोंथांमोननो मोनसे सल्युशन लानानै फैदों बेनो जाहैबाय आगार'नि एग बयलार आरोना थ बेखौहाय आं दा नोंथांमोननो दिन्थिनोसै थ बियो जाहैबाय वारेन्टी कार्ड नोंथांमोना वारेन्टी मोनगोन नालाय बेवहाय गोबां जिनिस मोनफागोन नङा गाइस नैबेनो जाहैबाय एग बयलारा थ बेयावहाय गोबां बुस्थुफोर मोनफादों आरोना नै थ बेवहाय जाहैबाय नैबेनो मेन जिनिसा नैबेयावहायनो प्लाग मोनखागोन नोंथांमोना जेराव मेरावनो बिदि प्लागखौ होनानैहाय नोंथांमोना एग बयल खालामनो हागोन बेयाव पोस्ट बानायनो हागोन आरो लोगोसे भेजिटेबल्सखौबो नोंथांमोना बेयावहाय स्टीम खालामनो हागोन माने रुनोबो हागोन आरोना बेयावहाय नोंथांमोना बयल एगनि ट्रे आरोना बियो थ बेयावहाय खेबसेयावनो 8टा दाउदैखौ नोंथांमोना बयल खालामनो हागोन पोस्ट बानायनायनि ट्रे ओमफ्राय नै बियो जाहैबाय कभार आरोना थ बियो ट्रान्सपेरेन्ट कभार थ नोंथांमोना नुबाय थाखागोन आरोना माबोरै मा मोनदों माबोरैहाय जादों थ बेयावहाय नोंथांमोना मेजारमेन्ट लानो थाखाय नैबे दै होनो थाखाय नैबे बिदि काप मोनखागोन आरो बेयावहाय लिरनाय दङ जिहेतु आं दसे उनावहाय नैबे भिडिअआवनो आं नोंथांमोननो दिन्थिगोन बेनिख्रुइबो साबसिन खोथायानो जाहैबाय बेयावहाय नोंथांमोना मोनथाम टाइपनि बयल खालामनो हागोन सफ्ट मिडियाम ओमफ्राय हार्ड नोंथांमोना जुदि दाउदैखौ एकदम सफ्ट बानायनो नागिरोबा बेयावहाय बेसेबांखिनि गोबाव दोननांगौ गासिबो लिरनाय दंखायो आरो लोगोसे मिडियाम माने बयनाबो टेस्टआ आलदा आलदा सोरबा गुरै जाना मोजां मोनो दाउदैखौ सोरबा मिडियाम सोरबा एसे गोरा माने गोबाव रुनायखौ जानो मोजां मोनो थ बेयावहाय नोंथांमोना गावनि गोसो बायदियै खालामना लानो हागोन आरो नैबेयो जाहैबाय स्टेनलेस स्टिल आरोना बिराद मोजांसिन खोथायानो जाहैबाय बे दाउदै रुनाया जुदि जोबोब्ला हारसिंनो बियो अफ जानानै थायो थ नोंथांमोना माहाबाफोर फन रायलाय दाउदै रुनाया बावगारबाबो जेबो नङा आरोना हारसिंनो साट अफ जाखायो थ फैदो दानिया आं नोंथांमोननो दिन्थिनोसै माबोरैहाय बेयावहाय दाउदैखौ बानायनाय जायो बा खालामनाय जायो स टुडे नैबे 8टा दाउदैखौ आं लाखाबाय ओमफ्राय बेखौबो बे 8टाखौ नोंथांमोना खेबसेयावनो रुनो हागोन आरो नाथाय आङो जिहेतु आंल' जागोन नालाय ओमफ्राय फंबाय जागोन थ बेखायनो आं दिनैहाय नोंथांमोननो बे 8टाखौबो डिफरेन्ट टाइपनि बानायनानै दिन्थिगोन ओमफ्रायहाय आङो दायो बे दैनैखौहाय बयल खालामनानै दिन्थिनोसै आरोना नोंथांमोननो जिहेतु जों सानैल'सो नालाय बेखायनो बयल मोननैल' खालामबाय आङो ओमफ्राय बेयावहाय नै मोनसे पिन दंखायो बेखौ थुफ्लुंनांगौ आरोना थ एकदम इजिलि बे जिहेतु दाउदैनि बे गोजौआवहाय जेरैबायदि आं थुफ्लुंदोंना बिदि इजिलि थुफ्लुंनो हागोन आरोना गुब्रुनाय नङा अब्लाना दाउदैया बिराद मोजाङै बयल जायो माने बेफ्रुनाय बायदि जाया आरोना थ मोननैखौबो जोङो बे निडलजोंहाय हलखौ बानायनानै लानोसै ओमफ्राय मोजाङै बयल खालामसै बेनि उनावहाय जिहेतु वाटारखौ मेजारमेन्ट लानानैहाय नोंथांमोना बेयावहाय होनो हागोन जुदि नोंथांमोना सफ्ट लुगैयो आं होनानै होगोन स्क्रिनावहाय बेसेबां ml बे मेजारमेन्ट कापावहाय दैखौ होनांगौ ओमफ्राय मिडियाम हार्ड बा हार्ड नोंथांमोना गोसो बायदियै थ आङो दिनैहाय हार्डखौनो बानायगोन मानो होनना बुङोबा फंबाया सफ्ट एग बयलखौहाय मोजां मोना थ बेखायनो आङो हार्डखौहाय खालामसै थ दसे टाइम नेबानो नोंथांमोना नुगोन बेयावहाय पुरा उखुन्दै जाजोबगोन आरोना पुरा मोनबायानो माने मा होनबावनो आरो बेयावहाय टाइमिं होनानै दङ जिहेतु सफ्टनि थाखाय बेसेबां मिडियामनि थाखाय बेसेबां बा हार्ड एग बयलनि थाखाय बेसेबांखिनि टाइम होनांगौ नै दायो नोंथांमोना स्क्रिनाव नुखादों थ बेखौ नायनानैनो आङो होनानै दोनबाय
आङो दाहाय हार्ड बयल खालामगोन नालाय बेखायनो 15 मिनिट्स टाइमिं होनानै दोनबाय जाहाथे आङो मिन्थियो आरोना 15 मिनिट्सआ कमप्लिट जाबा ओमफ्राय नोंथांमोना हार्ड बयलनि थाखाय 85 ml दै होनांगौ जिहेतु नुखाबाय आंबो बिदिनो होनानै बानायबाय थ' दसे थानानै नै 15 मिनिट्स जोबनाय लोगो लोगोनो बिदि एसे धुवा धुवा गबाय आरोना थ' अब्लानो मोनबाय जोंना दावदैया फैदो दानिया नायनोसै दावदैखौ एसे बख'नानैहाय एसे गुसु जाथ'थोंसै ओमफ्राय बेनि उनावहाय पस्ट एगखौहाय बानायनोसै आरोना एसे आङो थावखौ माने सिथाबैनि थाखाय एसे ब्रासजोंहाय फोननानै होनोसै जाहाथे दावदैया सिखाङा आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय दावदैखौ होनानै होनोसै जिहेतु आङो पस्ट एगखौ बांसिन मोजां मोनो बयल एगनिफ्राय बेखायनो मोनब्रै खालामसै जोङो दैनै जानोसै पस्ट एगखौहाय दायो स्वाद अनुसार नै पिंक सल्टसो जायो नालाय आङो थ' बेखौहाय एसे होनानै लाबाय ओमफ्राय उनावहाय टाइमिंखौहाय होनानै दोनबाय आं 15 मिनिट्स पस्ट एगनि थाखाय दैखौ एसे होनानै होबाय ओमफ्रायहाय नायदो नोंथांमोना नेथ'नानै थादो माबोरैहाय मोनो एकदम बिन्दासके नोंथांमोनाबो संनो हागोन आरोना नै दायो दहयो रुनाया आंना नै मोजां जाबायानो गुदुंथारमोन आरोना थ' बेखायनो साबधानै नोंथांमोना बख'बानो जाबाय ओमफ्राय दायो फैदो दावदैखौ जिरनाय नायनोसै बोरै जादों दायो जोङो 120 ml होनानै लानोसै दैखौहाय टाइमाव बेसेबां 15 मिनिट माबा खेबसे बुंबाय नै दायो पस्ट एगनि थाखाय टाइमार होनानै दोनबाय 15 मिनिट्सनि थ' नेनानै थादो नोंथांमोना बोरैहाय जायो नायदो ओमफ्राय दे बिराद मोजां जिनिसखा बियो आंथ' दखानावसो लांनानै इउज खालामसै आरोना ओरैबायदि मोजां नै दायो आङो दहयनि हार्ड एग रुनानै दोननायखौहाय आं नोंथांमोननो देखायनोसै ओरैबायदि मोजां जादों बियो आङो दुगैलायलायदोंमोन आरोना दुगैखांलायलायबाय नै मोननानै थाबाय जा मोजाङैनो नै पस्ट एग थ' नोंथांमोनाबो बिब्दिनो इजिलि कुक खालामनानै जानो हागोन आरोना बेयावहाय नै नायदो आं आरामसे बख'जोबनोसै आरोना ओमफ्राय जिहेतु बे पस्ट एगनि ट्रेयावहाय एसे थाव फोनखादोंमोन नालाय ब्रासजों थ' इजिलि बियो ओंखारखायो आरोना दावदैया जा मोजांखा नै So guys, नोंथांमोनाथ' नुखाबाय माबोरैहाय इजिलि दावदैखौ बा एगखौ बयल खालामो बा पस्ट बानायो थ' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ आंनि बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनावहाय अलरेडि पिन आप खालामनाय दंखायो बे आगार'नि एग बयलार प्रडाक्टनि लिंकआ आरो लोगोसे डिसक्रिपसन बक्सआवबो होनाय दंखायो थ' थाबैनो नोंथांमोना थांनानै अर्डार खालामदो आरो अर्डार खालामनानैहाय बानायनानै जादो बानायनानै जानानै माबोरै मोनखो आंनो खोन्थाहरनो दाबाव